रोंदोंलै दे। रोंदों। रोंदो। दे थाय थिं दङ आलासिफोरा जादायै बेरायनानैनो खाबाय था नै टेनसन गैया। जा नै गामियाव फैदों, ओमफाय गामियाव फैदों, फुख्रि नायलाबायनो फैलायबाय जोंहा। ओइनै सासे सिगां सिगां खुनथेनायबाबो नायदोसै नायनै थांलाबायनो र' नायनो र'। ओइनै सासे थुन थुन थाबायलांथारदों। फैलाय आइ आइ फिसा हिनजाव गोलैगोन, थाबायनो रोङा, थाबायथारबायहाय गथ'आ। हनै नै जोंना फुख्रिया बावनो थामा ओंखारनाङा, दैयाव गोलैगोन, दाउ बाहा गोलैगोन मा ए। नै ओमफ्राय जोंहा गामियाव फैनाया आइमोन गैया आरोना, आइमोनहा आलासि जानो थांदों आरोना जोंहानि आइमोनजोंनो जमानो। ओमफ्राय जोङो थेवब्लाबो गामियाव फैथारिखाय फैदों आरोना लोगोफोर। नै जोंहानि बे फुख्रि बेखौ नायनो फैदों, ओरैनो बेरायथावथाव फैबाय आरोना गामियाव। ओमफ्राय एसे हाबलांसै लोगोफोर, नै गामियाव बेरायथारिया गोबावथारसैमोन नालाय। ओइ गेन्द्रिया नारें फिथाइ खाहैगासिनो, बैथिं नारें फिथाइ खादों। नाय नारेङा ओइ खिथा नारेङा, नारेंखौनो जानो लुगैनायानो हमथुमना लाजोब्बाय। नै गगा मोनग्रा हिनजावा गगायानो मोनफिनलायबाय। आइ फिसा हिनजाव मारैबा गोलैलांबा। ओमफ्राय नारेङा दा बै हाखरथिं। दाना मामि सि। बेखौ जायो नामा दानो? जानो बिबावबाय, जानायासो सिगांग्रोखालै। नों जायो नारेंखौ? दां दां। नों जायो नामालै? जानो दावराव नारें फिथाइसो। आइमोना बिबारा मासिबां मोजां बारनानै दङ। आइआ दाख्लै खिन्थाहैखादोंमोन जि मोजां बारनानै दङ होननानै। ओमफ्राय नै आं नायनो फैथारदों बेखौनो लोगोफोर। नै मासि मोजां बारदों नायलाय। आयै, मालिका गैबावा, ओमफ्राय आलासि जानो थांदों मालिका। मासि किउट बिबारा नायनाय। आयो सना अनना खानाथारना नै नोगोद मोजां नुखादोंलै। ओइ साइज बारना दंखायो नै। ओमफ्राय नै जोंहा बिहावनि फंबाइनि न'आव फैबाय आरोना लोगोफोर, बाबानि फंबाइनि असेनि न' आरोना बियो। फैथारिया गोबाव जाथारबाय नालाय ओरैनो हाबलांनो होननानै हाबफैदों आरोना लोगोफोर। Itu mana? Itu mana? Itu mana? ओमफ्राय दहाय जों बाबा सासेनि बाबानि सासेनाव दंमोन आरो नै दायो बाबा सासेनाव फैबायबाय आरोना। जों ओरैनो हाबनोल' होननानै फैदोंमोन, ओमफ्राय बाबामोना ओंखाम जानो थिनबाय आरोना लोगोफोर। नै बिस्रा बाबानि फंबाय आरोना, दायो नायलांबाय थादोलाय। मा बैग्रि हाननांगौलै? नों रोंगौ? ओइ ओइ गस्लाया नायजाला नैबेना माबा जानानै ओंख्रि जानानै दे। बाबा सासेनाव दंफैयो नै बाबानि फंबायनाव। नै बेहाय गेलेगासिनो। ओमफ्राय आलासिफ्रा नैबाव दं बाबामोननि न'। नै बाबामोननाबो फुख्रिया नै नोगोद फुख्रि दं बिसिनिथिं। फुख्रिफ्रानो मथा मथि न'खरसेयाव मोनसे मोनसे थाखाजोबखायो आरोना लोगोफोर। नै इथिंबो दंबावोमोन खोमा, नैबे फुख्रि बायदि गोथौ नुदों। नै बे फुख्रिया बयनाबो फुख्रि दङ। ओंखाम जानो लिंहरबाय, ओंखाम जाहैनोसै। नै बेयो बाबानि फंबाय असेनि न' आरोना। जादो जादो। ओइ नैथिं दङ आलासिफोरा जादो आयै। ओंखाम जानोसै जोंहा, सबाय ओंख्रि, सबाय साम'। लै ओइनो माबानांबाय। मालाय बे बरमा बाजाराव थांदोंमोन, बरमा बाजाराव। थाय दे थांदो दे आबै, दे लांफैलाय दे आबै दे। ओइ बाबाया खाम जालाङो। था था। दा मोनायाव बाबाया दादाया। जायै थाया बाबा। ओइ माया माबा गगा मोननाया दे। था था ना आबौखौ बाय बाय लाथारसै, बाय बाय। बाय बाय टाटा ना आबै, फैलाय दे दे मालाबा था। फैलाय दे दे थां। औ दे बाबा। ए बेवाइ जागोन ए हाद्रिया नायलाय आयौ हाद्रिया माखो ओइ नों दालिखौ सुबाय आलु दालि बान्दा कबि रुनाय ओमफ्राय बेबो आलुजों दावदैजों बाथोन रुनाय जानोसै आरोना जोंहा मोनानिखौ। बिथिं पियास लागायजोब्बाय। फैनानै आरो गारि दोनग्रा बानायफैबाय। गारिखौ न' सिङाव सोफैग्रा बानायदों नालाय थिंखौ बोखारजोबनानै बानायदों। भिडिअ लाबाय थायासै। ओमफ्राय नै मोनाबाय। ओमफ्राय मोनानि थाखाय रुथि जानोसै जोंहा। गेन्द्राजों आंजों रुथि जागोन आरोना, ओमफ्राय बाखि ओंखाम जागोन। दावदै रुदों गेन्द्राया, बेखौ रुनानै जागोन ना गेन्द्राया। बेबो बाथोन ए गैला आलुआ। आं ओमफ्राय बेखौसो सिफ्लेबाय थादोंमोन नै। लानोसै गोरलै गोरलैथार। फैनानै ड्रेसबो सोलायखायाखै। ओमफ्राय सानैबो ड्रेसानो बेनो बे दङ नै दाबो। बानायना लाग्रोनोसै लादु लादुनो, दायो देखायनोसैलाय बानायखांबा। आलुजों दावदैजों बाथोन सिफ्लेबाय नै नै। ओमफ्राय जोंना माबाया रुटिया नै खाख्रेब खुख्रेब नाना होजाबाय आंजों। गेन्द्राया सावबाय जा मिन्थाव मिन्थाव नाना होखाबाय आं। खयै खथै नै थनलाजोबनायसो, नानोबो रोंखाया। थनलायबावबायसो। जान आरोबाव र' आंनि रुटि नानाय नै गस्लासो जा बुरजा बानायबाय आङो। गेन्द्रायानो गोरलै गोरलै बानायनानै बुरजा जादों, नङाबा आङो एसेल' नाखादोंमोन। फिसा फिसा बानायनानै बुरजा खालामबाय नै। गोथाव मोजां जाबाय गेन्द्राना सावनाया। आंहा सावनोनो रोङा, आंहा दाबो सावनो रोङा। दाख्लै लोमजानायाव सावनानै होबाय, आखाइजोंसो सावबाय। ओमफ्राय बिदि सावनायाव ब्रुद ब्रुद दांफ्रुबाय थायोब्रा। ओमफ्राय मालाय नैबेजोंसो सावो नै, हमग्राजोंसो आराम हमनानै सावलायलायो। रोंथाराखै जोंना, खामानि गैथारा। दे सावदो नायसै एबाराव बुनायखौ। आदै र' आंनाव खामगोन माबाया। नै बे जाहैबाय गेन्द्रा नानाय आरो गेन्द्राया नानो गोरों, आंसो रोङा दाबो। एखमबा रोङो, माब्लाबा मोजां जायो, माब्लाबा खहे जायो। हांनाया मा जायो? हांनाया माबोरै जायो नोंथ'? गेन्द्रा नानाया नै मालाय द' माबा बलसो जाबाय। आयौ आयौ आयौ। बे आं नानाया गासिबो थेफा थेफाजोब नै। ओमफ्राय गेन्द्रा नानाया दुदां जाबाय। बे मालाय बेखौनो नानानै जाबोबाय थानाय नालाय गोदोनिफ्रायनो, ओंखायनो रोंसिगौ आरो। आंहा ओंखामजों देरनाय नालाय, ओंखायनो बारा रोङा बिदिखौ। नै सुनुआ मैगं सायनायखौ गारजोब्बाय, खामानि गैथारा। खिफि बेन्दों मैगं सायदों बिबैया, फिसौजोआ गारनानै होजोब्बाय नै। मैगं खादायाव थिखो। ए भगबान, देनां नायदे नोङो सिख्ला देरबा नोंनि आखलखौ नै। ओमफ्राय देनां नोंहा फिसाजोफोरखौ रायफिननो मोननाय नङा बिदि गारबा, मिथिबाय? हा नङा, नोंहा नोंनि आखलखौ नायखादो नै, उन्दैयाव माबायदि खालामोमोन दे। बिदि नङामोन। सुनु। खिफि बेन्दों सायदों जोंहा, खिफि बेन्दों। मामि ओरै फै, एलाय एलाय एलाय, लाबो लाबो। नै जोंहा न'नि गरसिबो मोनजादों बोथिसे। न'नि गरसि सायनांलाया, नैबे बिजौ बिजौखौ गारबानो जागोन। न'नि मैथा, मैया आइमोना आलासि जाहैनायाव लाबोफादों मैथा फिथाइ। दे खादो। खख्लिं खादों खख्लिं अहर जिरायनानैनो खाबाय था नै टेनसन गैया एसेल'सै मेन्देलि इंग्रां उरां नै माखासे जिरखांबावबायसो अर बेगरा बेगर बेनो गोरान दालि जानोसै बेखौ नैबावबो दंबावो एसे नै नै जिरनांगौआ। ओइ नों रोङा आं गारि खोलैजोबगोनसो बेयो हाग्रा बारियाव खोलैबा मोनाबो मायाबो नोंलाय मा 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 होनोमोनलाय थुलुसि राजा हाइजें बेरेमोदै गुजुनायनि मुलि बानायदों नै गुजुनायानो हामनो रोंला नालाय अल आसाम बेमार जाबाय बेखौ गारसै गाबोन बे लोंजाबाय लोंजाबावगोन गाबोन लोंसैबो र' माबा बेरे होआखै। बेरेमोदै होबावनांगौ। बै सिलिखाफोरखौ सावै सावै जानांगौ। आं दहाय गोथाङैसो जादों। बेरेमोदै होबाय एसे जाबायदां गोदैद्राय जाया ना गुजुनायनि मुलिसोखा बेबो। गुजुनायनिथ' आरो। सब आबैनि सब ब्रा ब्रेन जानोसै सयाबिन भाजा आलु रुनाय बानलु बाथोन जागोन जोंहा दिनै मिरामिस लोंजाबाय। बैनो दा बाहाय गुसुथार जाबा हो। र' होमबा लोंग्रोनि आंबो नै बेखौ लोंसै आङो नै बेखौ दोनसै लोंनायसै आङो नै बाबाया लोंगोन नामा बेखौ थुलुसिखौ होमबा दा गेन्द्रा एसे लोंबायदांसै। ओइ सनु बानलु बाथोन देनोसै आइया बानलु बाथोन बेखौ दोनसै आं गेन्द्रानो दा लोंफैथोंसै आं खावसे लोंबाय आलु रुदों ओमफ्राय आङो आलु बाथोन आइया ओंखाम संखांबावबाय नै ओंखामा मोनबावबाय आइना मालाय आंना आलुआ दाबो जायाखै नै बेखौ गेन्द्रानो दोनसै र' नो साहा लोंबा साहा ब डेन्जार बुस्थु न साहासो साहा ग्रद ग्रद लों। गोदैथार नो गाइखेर साहासो नो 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 लोंथाराखै न एसे लोंबाव खानायाबो न एसे लोंबाव न बेयाव दोन दे होमबा हारसिं लोंदे नों लोंदे लानानै लों दे दे आं भिडिअ बानायदों ना नों लोंनायखौ ग लों दे आबौ दे साहा लोंलाय मबाइल नायलाय दे। नै ओमफ्राय फिसाजोआ मबाइल नायगासिनो मबाइल नायबाल' दलद थाखायो लोगोफोर। आइया बानलु बाथोन देनो नागिरदों आरोना सदाय नायलांबाय थादोलाय। बेखौ दोनसै आं गेन्द्रानो दा लोंफैथोंसै आं खावसे लोंबाय आलु रुदों ओमफ्राय आङो आलु बाथोन आइया ओंखाम संखांबावबाय नै ओंखामा मोनबावबाय आइना मालाय आंना आलुआ दाबो जायाखै नै बेखौ गेन्द्रानो दोनसै। आरो नै अखानायैनि भिडिअ जालायबाय आइया दायो गरसिजों खख्लिं बेगरजों भाजा एवनो नागिरदों ओमफ्राय भिडिअखौ आइसो बानायदों आरोना बेखौ आं बानायाखै नै आइया गावनि मबाइल बानायदोंमोन नालाय आं आइनि मबाइलजोंबो सम सम भिडिअ लायोना आङो ओमफ्राय नै आइया ओमफ्राय बेखौ भिडिअ खालामनानै दोनदों आरोना ओमफ्राय आइया ओइ बैसांखौ दाखालि बानायजोबदों आरोना लोगोफोर। स' दायो बाय बाय।